Hello everyone, good morning. फुंबिलि समाव आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय माने जोंना रायजोआवहाय ओंखाम जादों आरोना डिसेम्बर हाबनायनि बेनिखायनो आङो ब्लगखौ बेयावनो स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङब्ला नायलांफाबाय थादो आंनि गामियारि ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो ओरै नाहरब्रा मैगं हाग्राफोर ओरै नाहर मैगं हाग्राफ्रा नाहरथारा एसिनाव मा मावदों नायनोसै दाउआबो थैयाखै नामालै केमेरा आयौ मालाय हिर'फोर हाय होनलायदो जमानो ओरै नाहरना मबाइलाव सोरां हाय लोगोफोर नट हाय लोगोफोर Dislike. Dawan juga. Nah, Rian buket nih. Nah, Riana. Nah. Kau budak jas kau kapan ber? Rian buket. Udah ya gini. Rian. Ayo megung apa alu lo hakaili sih gemra kopi. Adi halala. Halo Mister. Nasbi makasih ya. Baduli guzai sih. Baduli guzai danglet pilih kai. Lasuk ya. Pegang nah. Ini lau mana begini. Biar nak kawan mana kai. Bala juga kai. Sting boy. Uman lah sedang. Yang ini nak baik. Nuna bahagia samram panas nama. Samram panas. Leli jamba. Leli. Boiler fugasnya itu hal. Gambar berbeza dengan. Ini cincin. Boiler fugasnya. Abu hai. Abu mundur bantu. Ini kamu hendak. Abu hendak mundur. Ayo malah nak orderan madu. Megang fugas ni, awak kan masih berbeza dengan nak. Ha? Megang mayrang suga fular itu. Lagai jin be mata. Tikau geriau be. Tikura jengna. Pulangan lagi mau bela beriba. Kelilangan. Kau sekarang katur ini. Disember हाबनायनि फेमस जादों गयिं नोंथांमोननि आथिं होननाया जासिगोन ना मैयानि गयिं नोंथांमोननि आथिं मैया दाय नङा नोङो आंनि गोसोम बे हाबावासो दंथारा आसिया फुलायलायथारदों जमनसिमोन फेमस बागिया Hai, gue ini kanan Ami ya kan? Aku bara milih lah. Angkandre bukan seperti pan. Ikut nani nih mak. Lokal semen sermini dari bekaja. Muni tadi ngoi kasar mini hai. Tapi ini aku bangal dia nih sih sermini nih sudah. Aku sih mini ya ke hai bara. Dia hamin nih railnya. Mayu stau, saunai stau zaden. Mulai dah jalan. Zasih. Mulai. Lubidang ini. Lubidang. Stau na. Nah, jeng kasih besar subsidian. Stau ada dia. Kam naik. Lepas. Saya pun nak. Ma खालामगोन बेखौलाय एवगोन खारायाव फेरेबनानै गोदाबा बेदरखौ जोंना
थांनोसै आं दायो एसे ओंखारहैनोसै आरोना दाहाय गिर्जायाव हाबफैफिनबावनांगौ नालाय ओमफ्राय बेवहाय खामानि मावग्राफ्रा मावबाय थासिगोन ओमफ्राय आङो एसे थांनानै ओंखारना फैफिननोसै माने जोंना इयुथना एसे प्रग्राम दं नालाय ओमफ्राय डिसेम्बर हाबनायनि एसे रायजोआव ओंखाम जानो नागिरदों आरो जोंना ओमफ्राय फुंनियाहाय जोब्बाय आरोना जोंना गिर्जाया ओमफ्राय आरो दा माबानिफ्राय दंबावो 10टानिफ्राय जागोन आरो ओमफ्राय आलासिफोरबो सफैगोनदां दाहाय मोनफैसिगोन आरो आलासिफोरबो दङ आलासिफोर फैगोन दा आं एसे न'आव ओंखारनानै फैनोसै आरो बिदिब्ला भिडिअखौहाय बिदिबा आङो एसे ओंखारनानै लाग्रोनोसै आरोना दुगैहैनोसै मानोसै ओमफ्राय ओंखारनोसै बेनि उनावहाय भिडिअआवहाय लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनजों ओमफ्राय नै लोगोफोर आङो ओंखारखांनानैहाय सानजौफुनि गिर्जायाव थांगासिनो दङ आरोना थांनोसै आं दायो सानजौफुनि गिर्जा जानो थाखाय नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौहाय नायफालांबाय थादो ओंखारखांबाय सान्दुङा दा नांथारदों जानो थाखाय रेडि जाबाय खैसे बोखारब्रा लाब्रा बयलार बेदरा बयलारसो आरोना ओइथिं दं खस्थ'थार आथिं खर' बिबु बे मैथा बाथोन ओमफ्राय बेयो जाहैबाय लकेल दाउ आरो बेयो बयलार जायैफोरनि आरो बेनोसै ओमफ्राय बेयाव मा दं ओंखाम रेडि जाजोब्बाय ओंखाम जानो डाइरेक्ट आं ओंखाम जानो टाइमावसो लाबाय आरोना लोगो भिडिअखौ ओंखाम रानगासिनो ओंखाम जागासिनो आरोना आंहा गैया दाबो मोनजायाखै फोथाय मासि फोथाय ओरैनो हर गोथाव ओं होनलाय गोथाव नङा होनदां ओंखायनो फोथाया खोन्थानो रोङाखै माबायदि जानायफ्रा खोन्थाद' एसे गोथाव नंगौना नङा फिसाथ' बेदर मोनाखै आयौ बिस्रा बेदर मोनाखै जोंना फारिया बेदरालाय कालार गैयि लांजायल' जागोन ओमफ्राय बैनिखौ कालार गोनां मोनदों बारा जादों दैखौ होनाङामोन ओमफ्राय जादे बेनिखौ दसे जानोसै नामा आङो जादोहाय न'खरा सोरनि दादा दोनथानो बायदि मोनदों नोंलाय सोरनि दादा दोनथानो बायदि मोनदों जाजोब्बाय आरो मानसिफ्रा आंहा गैया दाबो ओइथिं माखासे जाबाय ओइथिं माखासे जाबाय ओइ आबौ आन्दायसिगोन नोङो फैथ' ओइथिं माखासे जाला मालाय बिराद जाथारदोंलै बेहा नै लोगोफोरजोंबो ओंखाम जानो जिरायबाय जों ओंखामखौ जानोसै आरोना बिदिबा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय दे लोगोफोर